जेरावनिफ्राय हाग्रामा महिलारिया 15 बोसोरनि गेजेरावनो जि रोखोम मोनसे डेभेलपमेन्ट लाबोदों बे डेभेलपमेन्टखौ दिनै रायजोनि रावबो मानसिफ्रा रायजोफ्रा माने बेखौ नंखाय होननानै बुंनो हाया दा बोसोरबा नाथाय बेनि गेजेरावनो बोसोरबा UPPL रायजो शासन खालामबाय रायजो शासन खालामनायाव बिथांमोनाथ' मोनसेबो सिनाखि होनो हाया नैबे खामानिखौ जों मावदों होननानै बुंनो हायाखै BPFनि गोहोआव बांनायनिफ्राय बांबोनायनि खारनानो जाहैबाय UPPLनि फेइलार UPPLआ जि एसेरेन्सनिसो होदोंमोन बे एसेरेन्सखौ मोनसेबो मावनो हायाखिसै जि खोथा होदोंमोन बे खामानि मोनसेबो बिसोर मावनो हायाखै जायनि खारनाव दिनै गासै जनसाधारना मिथिजोब्बाय जे UPPLनि नेता प्रमद बर'नि दैदेननायाव जायफोर नेताफोर दङ बिथांमोननि खोथा बुंनाया गासिबो भुवा गासिबो नंखाय ओंखायनो बिदि नंखाय दोलोआव थानानै मा लाब दा बिथांमोना ओंखायनो सानफ्रोमबो जेरावनो मेल मिटिं खालामो लोब लोब जोंनि दोलावहाय जगदान खालामफैयो दिनैबो बेसेबांबा बुरजा जगदान खालामना दोनबायना बे रोखोमनि प्रत्येकता मिटिङावनो जोंजों जगदान खालामफैगासिनो दङ बेनो बे जोंनि थाखाय बिराद मोजां शुभ लक्षण आरोखि जिहेतु गोदान आफाद जोनोम मोनबावबाय माने राजखान्थि दोलो जायखौ आइजो माहारियानो दैदेनदों नोंथांमोननि दोलोआवनो दंमोन बिथां अनजलि दैमारिया नोंथांमोननिफ्राय गाना थांनायनि गुबै थांखिया मा आरो बिथाङा जितु गोदान राजखान्थि आफाद बिथांमोनखौ मा होननानै बुंगोन अनजलि दैमारियाथ' जोंनिनो सासे नेहाथारिमोन गोबां नेहाथारिनि गेजेराव सासेमोन बिथाङा गोबाव सम जोंजोंनो खामानि मावबोदों नाथाय जों नुनो मोनदों जे नोंथांमोनानो सानना नाय जे जिखुनु गोदान आबिष्कारा मानि थाखाय जायो माबा मोनसे अभाब जेला अभाब थायो अभाबखौ जेला फिल खालामो होनबासोना मोनसे गोदान बुस्थुआ आबिष्कार जायो दा बिथांमोननावबो माबा मोनसे अभाब जादों NDFB स्पेसियेलि NDFBफ्रा बिसोरखौ लानानैनो नैबे थामथि सुक्ति जादोंमोन प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोना सुक्तियाव बुंदोंमोन जे जेसेबां जेलाव थानाय जोबथे जानानै दङ NDFB बिथांमोनखौ रेहा खालामजोबगोन रेहाय होजोबनांगौमोन खिन्थु बे जायाखिसै आरो बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौमोन बे जायाखिसै आरो बिथांमोननो माने जेसेबां केडार दङ केडारफोरनो साखरि होजोबनांगौमोन साखरिनि थाखाय लिरखानाय प्रभिजनानो दंखायोमोन बिथांमोननि जेनोखि सुक्ति बे सुक्तियाव खिन्थु बिथांमोना रावबो जेबो सुबिदाखौ मोनाखिसै बेनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव दा बिराद मोनसे दुखु बयनिबो गोसोआव मोनसे दुखु दङ आरो बे दुखुखौ सुफुंनायनि दायित्वआ निश्चय बिथांमोननि केडारफोरनि गेजेराव दा दङ आरो बेखायनो अनजलि दैमारि बायदौ आरो लोगोसे प्रदीप ब्रह्म बिथांमोना बेनि थाखायनो हयथ' बेखौ सिन्था खालायदों जे बेफोरखौ जुदि फुरा खालायनांगौब्ला होनबा बिकल्प माबा मोनसे लामा नांसिगोन बिकल्प जुदि लामा नांगौब्ला मोनसे राजनैतिक गोहो थानांगोन राजनैतिक गोहो जायफोरखौ फोथायनानै बिथांमोना अभारग्राउन्डआव फैदोंमोन बिथांमोना जिहेतु नासयबाय फोथाय खेबस' खालामबाय दा ओंखायनो बिथांमोना निजेनो मोनसे गोदान दोलो दानानै बे दोलनि गेजेरजों बिथांमोननि जि अभाब बिथांमोननि जि गोनांथि बिथांमोननि जिनोखि थगायजानाय बेखौ फुरा खालायनो थाखाय बिथांमोना निश्चय नाजागोन जोङो जोंनि दोलोनिफ्राय बिथांमोननि हान्जा गोदान जे हान्जा बे हान्जाखौ जों वेलकाम खालामगोन आरो बिथांमोनखौ मोजाङै खामानि मावलांनो थाखाय जोङो निश्चय बिथांमोनखौ बरायगोन आरोखि खावलायगोन BPF-खौथ' बे रोखोमनि खहा खालामनो नाङा जोंनि मोनथिनायाव BPF-खौ बे रोखोमनि जोंहा खहा जानो नाङा बेनि गेजेरजों खारन जोङो जोंनि एंगेलजों खामानि मावलांगासिनो दङ मोनसे समाव BTC सुक्ति जादोंमोन बे समाव BTC-आव जिर'मोन जेबो गैयामोन बे जिर'निफ्राय हाग्रामा महिलारिया 15 बोसोरनि गेजेरावनो जि रोखोम मोनसे डेभेलपमेन्ट लाबोदों बे डेभेलपमेन्टखौ दिनै रायजोनि रावबो मानसिफ्रा रायजोफ्रा माने बेखौ नंखाय होननानै बुंनो हाया दा बोसोरबा नाथाय बेनि गेजेरावनो बोसोरबा UPPL रायजो शासन खालामबाय रायजो शासन खालामनायाव बिथांमोनाथ' मोनसेबो सिनाखि होनो हाया नैबे खामानिखौ जों मावदों होननानै बुंनो हायाखै दा गतिके रायजोफोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय फैबाय जे जोंनाव मोननै राजनैतिक दल जाबाय मोननैनि गेजेराव प्रथम जे राजनैतिक दल जादोंमोन BPF बिथांमोननि जि खामानि मावनाय बिथांमोननि सिन्ताधारा बिथांमोननि नाजानाय बेजों गुबुन मोनसेया फेर फाथिनो हायाखिसै बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै थिग बे रोखोम
रोखोमैनो जोंनि रायजो राजाया निस्सय नायगोन साननानै नायगोन जे दानि गोदान जिनोखि बिकल्प दल बे बिकल्प दला माबायदि खामानि मावगोन बेखौ निस्सय रायजोफ्रा नायगोन आरो ओंखायनो आं बुंदों जे जोंनि BPFनि सायाव बे गोदान दोलोआ बे रोखोमनि जेबो प्रभाब गोग्लैनो हानाय नङा।